खुलुमबाय स्टुडियाव आं उदांस्रि मोसाहारि दुलाराय बर' हारिमु आफादनि 21थि बोसोरारि जथुमा आरो खुंगा 1थि बोसोरारि जथुमाया जागायबाय। चिरां जिल्ला सान्थिपुर गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंजानाय दुलाराय बर' हारिमु आफादनि खुंगा 21थि बोसोरारि जथुमा आरो खुंगा 1थि बोसोरारि जथुमाया दिनैनिफ्राय जागायबाय। बे दुलाराय बर' हारिमु आफादनि खुंगा 21थि बोसोरारि जथुमा आरो खुंगा 1थि बोसोरारि जथुमाखौ दिनैनिफ्राय जागायनानै सानथामनि हाबाफारिजों एबा 29 अक्ट'सिम खुंफुंगोन। दिनैनि बे दुलाराय बर' हारिमु आफादनि खुंगा 21थि बोसोरारि जथुमा आरो खुंगा 1थि बोसोरारि जथुमानि जागायनाय हाबाफारियाव पेन्डेल बेखेवनाय, गाहाय हाबग्रा लामा, आलासि जिरायग्रा आरो गोबां दैदेनगिरिफोरनि जिरायग्रा न'खौ बेखेवनाय जाबाय आरो बे बेखेवनाय हाबाफारियाव खाम्फा बरगयारि, सायखं बसुमतारी लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि दुलाराय बर' हारिमु आफादनि 21थि बोसोरारि जथुमा आरो खुंगा 1थि बोसोरारि जथुमाया बे सानथामाव गोबां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंजागोन। बे हाबाफारियाव इएम सायखं बसुमतारीया बाहागो लानानै खौरांगिरिनि गेजेरजों मा बाथ्रा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। 21st एनुअल कनफारेन्स बर' हारिमु आफादनि बे दिनैनिफ्राय जागायजेनबाय। बेयाव गोबां हाबाफारि लानानै दिनै फुंनिफ्रायनो दिनै खामानिखौ आवगायनाय जाबाय। जेरै पेन्डेल बेखेवनाय, मेन गेट बेखेवनाय आरो आलासि जिरायग्रा आरो डेलिगेट सेसननि न'फोरखौ दिनै बेखेवनाय जाबाय। बेबायदिनो गोबां आलासिफोरनि दारै बेखौ बेखेवनाय जाबाय। जोबोर गोजोननाय मोन्दों। आसा खालामदों दायो मोनानिफ्रायनो एकदम बराबर दिनै बे प्रग्रामा जागोन आरो गोबां आलासि जोंनि गेजेराव फैगोन आरो आसा खालामदों जों बे कनफारेन्सनि दारै जोंनि जेनोखि हारिमु बियो निस्सय आरोबाव मोनसे मोजां महराव फैगोन आरो बेवहाय गोबां सावरायनाय जागोन आरो जेनोखि जोंनि हारिमुनि फोसाबनाय आरो रायलायनायफोरा बेहाय जागोन। ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बाहागो लाफैनो मा खावलायनो? गिबियावनो आं गासै जोंनि चिरांनिल' नङा, गासै जोंनि बिटिआर ओनसोलनि जायफोरा हारिमुखौ मोजां मोनो बिथांमोनखौ आं खावलायनाय थाबाय। बिथांमोना फैनानै गाजा गोमजायै जोंखौ मदद खालामफैगोन होननानै आं मिजिंथिदों आरो बेबायदिनो जोंनि जेनोखि हारिमु फोथांना लाखिनायाव बयबो मदद खालामगोन आरो बेखौ आं खावलायनायजों आरो रिकुवेस्ट खालामबाय बे प्रग्रामाव बयखौबो नुजाफैनो थाखाय आं खावलायनाय थाबाय। गाहाय आलासि हिसाबै सोर नुजाथिदों? ओरैनो गाहाय आलासि हिसाबै जोंहाथ' बिटिआरनि CM मानगोनां प्रमद बर' सारा दंखायो आरो बेजों लोगोसे बेबायदिनो भुटाननिफ्रायबो जोंहा फैगोन। चिफ गेस्ट हिसाबै नङा, आलासि हिसाबै एस ए फ्रेन्ड जोंहा कालचारेल रिलेसन जोंहा दङ हिसाबै आरो बेबायदिनो दस्रा मोसानाय मुसुरनायनिफ्राय दस्रा कालचारखौबो माब्लाबा बे जेनेरेलाव सोसननाय जागोन। बे मोनसे प्रग्राम दङ। आसा खालामदों मोजाङैनो जालांगोन आरो जोंनि चिफ गेस्ट हिसाबै जोंहा बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' सारानो थागोन। मोनसे फोसावथाय दतमा UN एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा UN एकाडेमि फरायसालिया KG 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय लानानै फैदों। UN एकाडेमि दतमा फरायसालिया KG 1 निफ्राय थाखो 8 सिमनि फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं। बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे बेसेन नाङै मुं थिसननाया मार्च दाननि 30 अक्ट'आव जोबथा सान आरो हिनजावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेलनि फेसिलिटिसबो दं। नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा UN एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला 30 मार्चनि सिगां मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 700266038 नङाब्ला 9365913183 नैबे जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।